ज्योतिस्वर ज्योतिस्वर ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमो सद्गुरु गिबि गिबियावनो जों मा आफा सान अखाफोर नि सेराव जोबनो गैयै खमा बिनाय थाबाय। लोगोसेयैनो ब्रह्म ज्ञान चेनेल जोंल' आफानि सेरावबो मान बावनाय थाबाय। लोगोसेयैनो बे ब्रह्म ज्ञान चेनेलखौ नायग्रा मान गोनां आइ आफामोननि सेरावबो खर' गंग्लायनाय थाबाय। आरो गासैबो आइ आफानिसिम आङो जोबनो गैयै आंनि अननायखौ आङो खर' गंग्लायै मान बावबाय। दा आङो परम कल्याण गीतानि पूर्ण धर्मेर अंग हानिखौ जा हायो आङो फोरमायनो थाखाय नाजादों। परम कल्याण गीतानि 190 पेज पूर्ण धर्मेर अंग हानि आबुं धर्मनि अंग माने अंग गाज्रि जानाय। दा बिनि अंगआ मारै गाज्रि जादों बेखौ बाव शिबनारायण परमहंस आफाया फोरमायलांदों। आं बेखौ फोरमायथिनो नाजादों। सत्य जुगे सत्य तपस्या दया शिलो सन्तोषे पूर्ण शिलो सत्य जुगाव सैथो ध्यान तपस्या खालामनाय आरो बेनिफ्राय गुसु अननाय गोजोननायजों आबुंमोन होननानै बुंदों। माने सान्थिजों आबुंमोन, गोजोननायजों आबुंमोन, गुसुमोन, अनलायनायजों आबुंमोन होननानै बुंदों। दा दिनै बे अनलायनाय गोजोननाय गुसु दिनै बै मुलुगनिफ्राय गोजान जालांबाय। बे मानि थाखाय जादों बेखौ जों बुजिनो नाजालायदो। सकलरे चैतन्य स्वरूप आत्माते निष्ठाशील होनदों। गासैबो बै चैतन्य चेतन गोथां गियान बै जोंमानियाव फोथायनाय दंमोन होनना बुंदों। এই জন্য সত্য যুগে ধর্ম সারিপথ बेनिखायनो सैत्य जुगाव धर्मआ आथिं थोंब्रै होननानै थेत्राते जग्गाहुति थेत्रायाव जग्गाहुति बायदि बायदि सैत्य धर्मनि अनुष्ठान दंमोन बुंदों। अनुष्ठान दङमोन नाथाय निष्ठा हयबार माने फोथायनाय दुर्बलता बा फोथायनाय गैयैयाव फोथायनाय खमाव थेत्रायाव मा जाहैबाय फोथायनाया खमायबोबाय। धर्म त्रिपाद धर्मआ जाहैबाय आथिं थोंथाम। ओमफ्राय दाफरे नाना प्रकार फुजा पाठ दाफराव नाना माने मा गुबुन गुबुन आयदाफारिनि गेजेरजों फुजा होनाय
रोखोम रोखोम आयदानि गेजेरजों फुजा फाथ फुजा खालामनाय ओमफ्राय तीर्थ धर्मे बिदिनो मन्दिर बेफोरबायदियाव नांथाबहैनाय मुरथि माने नांथाबनाय गिदिंथिंनाय मन्दिराव मुसुखा मुरथि खुलुमनाय मुरथि होया नांथाबनानै पूर्ण परब्रह्मे आबुं परब्रह्मनि आंगो श्रद्धा खमिया बे जोंमा आफाजों आंगोसे मान होनायखौ आंगोसे मान होनाया एरखेबोदों आरो खमायबोनायाव मा जाहैबाय धर्म दिपात होयासिल' धर्मआ आथिं थोंनैल' जादों बा सोरखौ खुलुमनाय सोरखौ फोथायनायनिफ्राय एरखेबोदोंमोन जोंमानिफ्राय एरखेबोनायाव धोरोमा आथिं थोंनैल' जादों कलि जुगाव नाना प्रपन्चमयनो कलि जुगाव थगायलायनाय प्रपन्च थगायलायनाय ओमफ्राय असत्य नंथारै मुवायाव नांथाबनाय निष्ठा बै ज्योतिनिफ्राय एरखेबोनानै ओरै गाहायथिं बायदि बायदि मुवा बानायनानै नांथाबनाय असत्य मुवायाव नांथाबनाय निष्ठा फोथायनाय मिथ्या फासनदाथार बृद्धि बहा मानसि मोजां दंबावो दालाय गासैबो नंखाय थगायसुला फासनदाथा गासिबो बुंनो थांब्ला हयथ' बुङाबाबो जाया फासन्द थगायसुला गोजा गासिबो बे गोजा गासिबो बृद्धि माने बिसोर बांगासिनो दं धर्मनि मुङै दिनै मा खालामनो हमदों नंखाय थगायसुला बेसो अहरह मुलुगाव बांनानै दं आरो बांबोगासिनो दं जग्गाहुति दबंस नायदो जग्गाहुति दबंस जाफैबाय दा जोबस्राबाय सत्य परब्रह्म निष्ठा शून्यता सैथो परब्रह्म जोंमा आफानि सेराव खुलुमनाय फोथायनाया गैला फोथायनाया शेष जाफैबाय केवल दनिर्मान नायदो दाना जोंमा आफाखौ खुलुमनाय जोबस्रिनायनि फिथाइ दा बबाव फैखो केवल थाखा फैसा धन सम्पतिनि सन्मान नंगौना नङा बाबायमोन दिनै जोंमानि फोथायनाय निष्ठा भक्ति खालामनाया जोबथा फैबाय ओमफ्राय ओरै गाहायनि थाखा फैसा धन सम्पतियावसो मा जाहैबाय मान होनाय मानिनाय गंनाय आरो लोगोसे आट्रालिका बिल्डिं बायदिसिना लुनो हायोब्ला गारि गंब्रै गंबा बायनाय लुनो हायोब्ला बिराद मान होसोमनाय दिनैनि सुबुंफ्रा दिनैनि मानसिफ्रा होमबा नायदो दिनै मानो बिदि जाया जानो संसारा दानि जे असान्ति बे खोथाखौनो बुंदों दा दे बुजिना लादो आइ बाबामोनहा पुर्ण धर्मनि अंग माने बिनि सोलेर बिनि जे सोलेर बे खहा जाबोगासिनो दं आथिं थोंब्रैयाव थोंसे गाबोबाय थेथ्रायाव दाफराव थोंनै गाबाय कलियाव थोंथाम गाबाय फ्राय जोंमा खुलुमनायानो जोबथाबाय होननानै बुंदों शेष जाफैबाय होनना बुंदों ओमफ्राय दिनै धर्मनि नामाव मिथ्या फासनदाथा प्रबन्चना खालामनानै गेलेगासिनो दं सारा मुलुगाव बिजिरनानै नाय बाबा आइमोन मा होनदों शिबनारायण परमहंस आफाया ओमफ्राय मा होनदों बन्सना परफिरन गावजों गाव हेंथा लानाय बदला लानाय खुदार्थ एबा गथेर गांनाय उखैनाय असत्कार बिसोरखौ गांनाय उखैनायखौ दिनैनि दिनाव नायफिनला असत्कार खालामबाय गोदोनि दिनाव गांनाय उखैनायखौ नुयोब्ला अनोमोन गोदोनि दिनाव गांनाय उखैनायखौ नुयोब्ला
लेंनानै जाहोयोमोन लोंहोयोमोन दिनैनि दिनाव मा असतखार होखारहरोसो होद दा फैनो दाहो बेखौ नै दा ओमफ्राय अज्ञान अहंखारेर उन्मत्तता अज्ञान अहंखाराव गासिबो दिनै मा जाहैबाय गासिबो माने बावनो गोजौआवनो थाहैबाय अज्ञान अहंखारावनो चुरान्त सार्थपरतार बसत गासिबो सार्थपरता जाजोब्बाय सासेबो सार्थ गैयै गैला बे बावनो गोजौआव जोबहैबाय धर्म एकपात धर्मआ मोनसेल' आथिंल'थारसै थोंथामा गैला लेंग्रि जाबाय दा धर्म एकपात माथ्र रहियासे मोनसेल'सै धर्मआ आथिं थोंसेल'सै लोके खस्थे आत्महारा बयबो सुबुंफ्रा खस्थ'आव जिउ खांगासिनो दं चैतन्य सैन्य हयासे जा चैतन्य जोंमानि फारसे मा जाहैबाय लाथिख' जाबाय जोंमाखौ रावबो मानिला गंला खुलुमला सुबुंफोरनि बेनो बिसासा लोकेर बिसास होनदों सुबुंफ्रा दा जोंमा आफाखौ फोथायला होननानै बुंदों बे फोथायैयावनो मा जाहैबाय लोकफ्रा बयबो खस्थ' जिउ खांनांदों बेबादि होमबा बुजिना नायदो जोंमाखौ एरखेनाय लोगो लोगो जों मा समस्यायाव फैगासिनो दं होमबा सैथ' मामोन सैथ' जुगे सत्य तपस्या दया शिल सन्तोष पुर्णशिल होनदों बे समाव सान खुलुमोमोन फुजा खालामोमोन जग्य होयोमोन अनलायनायबो दंमोन सान्थिबो दंमोन शिल गुसुबोमोन अनलायनायजों आबुंमोन होननानै बुंदों मा ओमफ्राय मा खामायना गोमाबोदों बिदिबा बिजिरना नायदो जग्य खामायनाया गोमाबोदों सान अखाफोर खुलुमनाया एरखेबोदों बे एरखेनायनिनो फिथाइ दिनै खिन्थु नाथाय यथार्थ असे किसुइ नष्ट हयनाय दाबो जेबो नष्ट जाथ'वाखै सत्यपरत जाहाथे लोके हित अनुष्ठान करे राजा प्रजा आपनारा जाहाथे जत्नशील हन नै सामफ्रामबो जोंखौ नष्ट जत्न खालामथोंदों ओमफ्राय मुलुग मंगलनि अनुष्ठान खालामथोंदों राजा प्रजा नोंसोरो मा होनदों जत्नशील खालाम बयखौबो खावलायदों जे मुलुगनि मंगलनि थाखाय मंगलनि खामानि मावनो थाखाय मोजांनि अनुष्ठानखौ बयखौबो राजा प्रजा बयखौबो जत्नशील खालाम जत्न खालाम थाबैनो होनदों सकले सुखी थाखिबोन बयबो सुखै थानो हागोन होननानै बुंदों परब्रह्मखौ बुलिया परब्रह्मजों मा माखौ बावनानै जग्गाहाटी टेक करिले नाना खस्थ अ बुद्धिर जरत्त अवैसम्भाबी होनदों बे परम ब्रह्मजों मा आफाखौ एरखेनाय लोगो लोगोनो जग्गाहाटीखौ एरखेबोनाय लोगो लोगोनो मा जादों होनदों नाना खस्थ सानथ्र' हायै फारिखान्थि फारि आयदानि नाना माबायाव रोखोमाव खस्थ' मोननांदों खस्थ' मानि थाखाय मोननांदों बुद्धिर जरत्त बुद्धिया गोथै जानाय आरो ओमफ्राय मानो जरत्त अबयस्स'बो आरो जाखाथारगोनबो होनना बुंदों होमबा जोङो बिजिरनांगौना बाबा आइमोन बुद्धि जर' जानायनि खोथायानो जाबाय जर' माने थेफा माने थेफा माया जेरै थिया थिया थायो ओरै गंग्लाया बेखौ होनदों बुद्धियासो देहाखौ होनाखै बुद्धिया गोथाङैनो दं बयनाबो नाथाय बै बुद्धिया गोथै होननानै बेखौ माजों गोथां खालामगोन दा बेखौ जोङो बिजिरनांगोन नै गोथां खालामनायनि आङो आयदाखौ एसे खिथानोसै बाबामोनहा आइमोनहा एसे गोथौयै बिजिर बे खोथाया नंगौना नङा हसाना मिसा आइ आफामोनहा बिजिरनांगोन नै बहाय होनदों आं बुंदेरनो गोनां जादों साबजेक्टआव गोलैनायखाय बुद्धि गोथै होननायखाय
जे जग्गखियाव एसे नायबानो जाबाय आफामोनहा बुद्धि गोथैनिफ्राय मारै बुद्धिया गोथां जायो बाहाय आङो मोनसे आयदानिफ्राय लायाखै एसे सोखननाय जादों जे जग्ग पन्चम अध्याय जग्ग तत्व बे बाथ्राखौ बुंदों ओमफ्राय लोगोसे नैबावबो होबावदों नै अग्नि ब्रह्मनि गुणावबो बे बाथ्राखौनो एसे होबावदों आफामोनहा बिजिरनानै नाय जे माया गोथै जामारदों जोंहा गोथैखौसो आं खोन्थादों आरो नांलाय खमलाया मानो थाखाय जादों बे खोथाखौ जोङो नायबिजिरथारनांगोन फिटनो होमबासो जोङो बुजिनो हागोन नैबावबो होदों अग्नि ब्रह्मनि गुण 152 फाथा फरम गीता बावबो बेखौनो होबावदों नै बेबाव पूर्णब्रह्म अंगहानियाव परब्रह्मके बुलिया जगाहुति थिक करिले नाना कष्ट बुद्धि जरथा अबैसम्बामि होनथारबाय बे बुद्धि जर जानायखौ गोथां खालामफिननांगौ जायोब्ला सान खुलुमनांगोन बारे बारे अखाफोर खुलुमनांगोन बारे बारे जग्ग होनांगोन नित्य होनांगोन जर जालांबाय बुद्धिया जर जालांबाय दा बिनि थाखाय नैबाव नायबावदो अग्नि ब्रह्मआव माबायाव जग्गखियाव आं ससेल' फरायगोन बेखौ गोबाङा मालाय बुजायगासिनोबो दङ बाबा आं हाबदेरनाय जाहैबाय बहाय ईश्वरे फिटार्थे सिद्धसुतिर निमित्ते शास्त्रे जगाहुतिर बिदि दे दाना बाव मा होनदोंमोन पूर्णब्रह्म अंगहानियाव बुद्धिर जरथार अबैसम्बामि मुर्ति मुसुखा खुलुमलांबाय थानायाव बुद्धिया गोथै जालांगासिनो दङ बेखौ मोजां बुजि आइ बाबामोनहा दा बेखौ नोंसोरो चेतना खालामफिननांगौबा अनलायनायजों बुंफब होनांगौ जायोब्ला बाव होनबाय नै शास्त्रे जगाहुतिर बिदि चित्त शुद्धि बे अन्थराव मन बुद्धि चित्त अहंकार थायो बे चित्तआ ओंखाम मोनजायै बायदि दुरबल जालांबाय रांख्रबलांबाय बेखौ जतिसुरु आफाखौ खुलुमबाय थायोबासो बेयो बोलोगोरा जाबोगोन आरो बिनिफ्राय जगाहुति होयोब्ला बेनो रुगा सिकित्सा जानाय बायदि डाक्टार लगायनाय बायदि जागोन जग्गनि उखुन्दैया थाङोबा मा होनदों चित्त शुद्धि बे अन्थरा बेमारनिफ्राय हामफिनगोन गोथार जागोन बेनिखायनो आं बारस' बुरस' नायदों आफामोनहा बयबो नायखायो रोंखानाय आं एसेल' बुंदेरना होनो नागिरदों बहाय आरो गोबां आइ बाबा गोबां भक्तफ्रानो दिनै बे खोथाखौ फोरमायगासिनो दं बा आं एसे हाबदेरना बुंनाय जादों बाव बाबामोना एसे खोनासं जे सुमिष्ट पदार्थ सुगन्ध सुमिष्ट पदार्थ अग्निते हुम करितेशन अ कराइतेशन यह एक प्रधान यज्ञ होनदों बे गाहायसिन यज्ञ देरसिन यज्ञ माने इहाते विघ्न नाश दुख निवृत्ति सुख प्राप्ति इहाते अंतकरण शुद्ध हइया तेज प्रकाश हय ज्ञानोदय हय होनदों बे अंतकरण थानायखौ आं फरायदेरनो गोनां जाहैदों बावबो अंतकरणखौ होदोंमोन नै बुद्धि जरत्थ होदों गोथै दा बेहाय माजों गोथां जायो बिनि प्रुफ नोंसोरनो होनाय जादों प्रुफानो जाहैबाय जग्ग होयोबासो अंतकरण शुद्ध जायो तेज नै तेज माने बे चित्तआ गोहो जाबाय बोलो जाबाय शक्ति जाफिनबाय डक्टर सिकित्सा खालामजानाय बायदि जाबाय बिनि सिकित्सा मा सान अखाफोर खुलुमनाय आरो लोगोसे जग्ग आरो मा जाहैबाय तेज प्रकाश अ ज्ञान उदय हय ओमफ्रायसो ज्ञान उदय जाबाय होमबा बै बुद्धिया जों मा आफा साननिफ्राय जोंनि अन्थराव दंबाय थायो होमब्लाबो खामानि जायाखै दा बाल्बा दङ बाल्बा थासेयावबो बाल्बखौ फोजोंनाय जायाखै दा फोजोंनांगौ राहाया मा सान खुलुमनाय आरो बिनिफ्राय अखाफोर खुलुमनाय आरो बिनिफ्राय जग्गाहुति होनाय बे खामानि मोनथामखौ मावबासो तेज प्रकाश ज्ञान उदय हय होननाया नों गियान जाबासो बिगिनि खारबाय बिगिनि गारबासो दुखु खारबाय दुखु खारबासो मा जाहैबाय मा होनबाय सुखखौ मोनथायबाय जुदि नों गियान जायाबा बे खोथाया मिसा बे बुद्धिया जुदि जरआव थाबाय थायोब्ला बिगिनिबो खारा दुखुबो खारा आरो मा होनबाय सुखखौबो मोनथाया दा बे तेज प्रकाश ज्ञान उदय जायोब्लासो गियानजों माखौ मोनबाय नालाय गासिबो अलराउन्ड साननो हनो हाबाय उननि सिगांनि बुजिनो हाबाय होमब्लासो मा जाबाय नोंनि दुखुआबो खारबाय सुखु फैबाय आरो बेनिफ्राय माने बिगिनियाबो खारबाय माने नों बिसारबान जाबाय नै बे बाथ्राखौसो बुंदों होमबा बे फैफिनोबा पुर्ण
बे पुर्न धर्म जाफिनगोन अंग हानि जाला होमबा बे अंग हानि जानायनि थाखायनो दिनै मुलुगाव अशान्ति मानो अंग हानि सान अखाफोर खुलुमनाय गैला जगआ गोमोरबाय थोंथाम गालांबाय दा बेखौनो फसंफिननो थाखाय बे शास्त्रआ खावलायलायदों होमबा दा मोजाङै बुजिदो मा होनदों शास्त्रआ ए नंखायना नंगौ बिजिर बाबा आइमोन खनले खनले बिजिर खनले खनले बुजिनो नाजा जे शास्त्रनि फारसे नोजोर हो आरो बेनिफ्राय मा होनबावदों आं ससे गेजेर गेजेर हाबखावनानैसो फरायदों बेखौ नोंसोर बयबो नायखाबाय ओमफ्राय नैबेखौ नायदो दाना अग्नि ब्रह्मेर गुणखौ मा होनो अग्निते संयुक्त केरासिन तेल फाथुरिया कयला प्रभृति दुमे मेघया जलबर्षण हইলে तद्वारा उत्पन्न अन्न आदि शरीर पीड़ा बुद्धिर जड़तार हेतु नै बे जड़ता गोनांखायसो आं बेखौ फरायबावनो गोनां जाहैदों मा होनबा अराव केरासिन खैला केरासिन थाव ओमफ्राय खैला बायदि बायदिनि उखुन्दैजों मा होनदों अखा हायोब्ला आरो बे अखाजों सोमजिनाय आदारखौ जायोब्ला शरीर पीड़ा देहाया पीड़ा जायो होनदों बेराम ओमफ्राय बुद्धिया गोथै जायो होनदों देखौ मा होनदों बाबा आइमोन माजों अखा गाज्रिनि थाखाय अखा गाज्रिजों उजिनाय आदारखौ जानायाव दिनै गासैबो आयदै उदै सानाय सुनाय खोन्थागासिनो दं नंगौना नङा बाबा आइमोन मोजां बिजिरनानै नायदो बुद्धिर जड़ता साननो रोंसिंथारला एखेबारे गोमालांजोब्बाय होमब्ला बेनि चिकित्सा मा नै नायबावदो अग्निते उत्तम सुगन्ध सुमिष्ट द्रव्य हवन करिले पूर्वोक्त प्रणालीते बुद्धि सात्विकी शरीर निर्वेदी হয় मा बुंदों बाबा आइमोन बे अराव उत्तम उत्तम मुवा होयोब्ला आरो बेनिफ्राय गोदोनि थोनलांनाय बोसोन बायदि जुदि जों मावोब्ला बुद्धिया गोथार जायो बे बुद्धि गोथार जानायनि थाखायनो बारे बारे सान अखाफोर खुलुमनाय जगाहुति होनाय बे गोथां जाफिनबानो मुलुगा शान्ति साफ्रोमबो मानबनि बुद्धिया दिनै जर' गोथै मोजां बुजिनानै ला शिबनारायण परमहंस आफाया मामोन मोजाङै बुजिनानै नाय सोरमोन बेलाय मोजाङै सिन्था खालाम शरीर निर्वेदी হয় सानाय सुनाया गैला जागोन होनना बुंदों होमबा बे खामानिखौ मावनाय लोगो लोगो डक्टर थानाय नंला डक्टरनि खर्सा जोबसिगोन फरायनाय नंला बिसोर थाखा गारै गारै जोंबो बे सास्तिनिफ्राय बारग'सिगोन मा बुंदों बेमार आजार गैला जागोनखौ डाइरेक्ट फिन होखाबाय माथो ओमफ्राय बुद्धि गोथां जाबा अनलायनो फैबाय माथो मुलुगानो होमबा जेमन बिस तेमन सैत्य जोलैया जेरै आबादा बेबायदि जायो होनना बुंदों दा होमबाथ' बुद्धि गोथांनि आबादानो गैया बुद्धि गोथैनि आबादासो सारा बुहुम बुंनानै दङ होमबा गमेर बिस गम नै गम गायनो गम बिफां सोरजिनो गायनो गम जोलैखौ माबा बारायहोनो थोनलांदों गम माने 60 किल' 60 सुबुं ओमफ्राय काथा गासेर 20 काथा गास गासिबो सु बिफां गोजा दा माबायदि बुंदों आयदाथिक गैयै आयदाथिक गियान बिहीन जर' बुद्धि जर'था होनदों बे जर' बिफां गोजा गासिबो उजिबालाय मा जानो गार्जेनफ्रानो गासैबो आयदाथिक बिहीन गार्जेन खासै ओमफ्राय बिनि फिसाफ्राबो गासैबो आयदाथिक बिहीन जाखाजोबखाबाय होमबा मा थोनदों बेवहाय होमबा जों गम फुलि खालामनो नागिरदों गम बिसखौ फोनो नागिरदों आयदाथिक गियान मानसि दानो नागिरदों